मैं सप रहा है चांद क्यों Hello, good morning. Bittu Brahmo blog. Hello, nodeng. Hi, Bittu Brahmo. Good morning. Nikki blog फैदों जोंहा. Hi, good morning. आब' सना नodeng. Good morning आगै Nikki. मा खबर? Bittu Brahmo आब' नodeng. मा खबर Bittu Brahmo? Sonjima Brahmo. Hello आब' नodeng. Hi, good morning आगै Sonjima. ओंखाम जाबायना जायाखै? Bittu Brahmo मोजां आब' होनहरदों औ मोजाङानो जानांगौ ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै? नोंलाय बोरो दं? आंहाबो मोजाङैनो दंथ'यो। पियार जासुला गुड मर्निं आब' लुटु गुड मर्निं आं रानथिंसो सं लुटुपि सङा लुटुपि नङा आङो रानथिंसो दैहुं नार्जारि थेंक इउ स माच दैहुं नार्जारि गुड मर्निं मा खबर सन्जिमा ब्रह्म जाथ'वाखै आब' नोंहा जाबाय नामा औ जोंहा जाखांबाय आरोना बिट्टु ब्रह्म साबस्क्राइब खालामनो थिनलै आब' अनोबा औ जोंहा नै बिट्टु ब्रह्मखौहाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो पियार जासुला दे होमबा गोदान गुड मर्निं हामख्रें औ दासो जादों गुड मर्निं निकि ब्लग ओंखाम जाबायना आब' जोंहा जाखांबाय आरोना आगै निकि ओमफ्राय नोंसोरालाय जाबायना जायाखै सन्जिमा ब्रह्म मा ओंख्रि जाखो आब' जोंहा ओंख्रि गैया ओरै आलु गाजर एवनायमोन आरोना फुंजा नार्जारि हेल' आब' होनदों गुड मर्निं फुंजा नार्जारि थेंक इउ स माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गुड मर्निं निकि ब्लग जाहा जाबाय आब' मा ओंख्रि जाखो आगै निकि रोङा थाथैनो जायो पियार जासुला दे मेथाइ रोजाबदो आं मेथाइखौनो खननो रोङा हांसो गारमालाना आं मा मेथाइ रोजाबगोन दायो मा मेथाइ रोजाबनांगौ खिथाहर निकि ब्लग बिट्टु फ्रेन्ड प्लिज सापर्ट खालाम आंबो बेक खालामगोन जोंहा निकि ब्लगा बिट्टुखौ फ्रेन्ड खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामगोन होनना बुंहरदों निकि आगैया फुंजा नार्जारि गोदानफोर लोगो जादो दे होनहरदों जोंहा जा गोदान दङ लोगो जादो उन्दै गैयानो खोमा नायाखैनो आङो पियार जासुला हेंथा दाहो नों आंनि गोसोखौ होबा मा जायो होबाय मा जायो होबा डाइरेक्ट थांनो हायो इथिंल' इयाव थुनानै इनियाव थांनो हाखायो आरो माने नाम लिरना नागिरलायनांगौ दे आंनि बदलि खनना होफै
जाबा जाना खिनो ओंखारबाय खिखांना आरो उखैफिनलायबाय। आंनि गोसोखौ दुखुलायनो रोङादि नङाबा खनगौमोन थेफाबाय दे गारि दं खोमा बाहेराव। हेलौ मा जाखो आगैमोन थांजोब्बाय नामा? गभर्नमेन्टआनो स' जालासं आंना ना हरखायाखै खोमा कमेन्ट स' जाफैला। खैजोनसो दं सानै दं। दा उन्दुलायनो थांनांगौ उन्दुलायनो थांनांगौ जाहैबाय। थां दंना गैया खिथालांखादोबालाय। गैया फैसा लांखादों। होमबालाय माथो नोंनिबो दंना गैया? गैया गैया नालाय गैयालाय। दखानावबो दंना गैया? हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा? पियार जासुला नोंबो दंना बरियानो गैया बादुआ आं सल'खौनो रोङा। निकि ब्लग आब' नों बहानिमोनलाय आङो बरपेटा रडनि आरोना आगै निखि बावगारबाय नामा आंखौ? निकि ब्लग बावदोंमोन आब' नुदों। अलं बड' हाय आब' नुदों हाय आगै अलं गुड मर्निं मा खबर थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। फै थाङा लाइक दान होनना बुंहरदो थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय अलं आगै। मा ओंख्रि आब' होनना बुंहरदो जोंहा आलु आरो गाजरमोन आरोना। ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आगै अलं? फै बाबाया बेलेगावसो थांदों। मबाइल नायना थाफै फै। फै मिथाइ लाबोगोन फै। थांफाया अखा बोथोराव थाङो नामा? निकि ब्लग आंबो लाइक दान होबाय दे अ थेंक इउ स' माच आगै निकि लाइक होनायनि थाखाय। ओइ बिराद अख्रा दे सासेया फै थुला केक जागोन नो केक। दे जाबाय बेखौनो गाबो नामा बोरो मबाइला बोरो टर लगायनानै लाबो लाय निकि ब्लग अलं बड' फ्रेन्ड प्लिज सापर्ट खालाम आंबो बेक सापर्ट खालामगोन। जोंहा निकि ब्लगआ अलं बड'खौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना बेक खालाम होनना बुंदों जोंहा अलंआ गैया थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो
नेलिक्स दैमारि लाइक होबाय आब' थेंक इउ सो माच आगै नेलिक्स लाइक होनायनि थाखाय ओइ दा फैफिनगोन मेथाइ लायनो थांदो बाबाया दावरावलै इखौनो थांफायो मा अखा हानाया थायो मानसिफोरा खोनाजोब्बाय थां मबाइला बोरो टेन लगायनानै फै टेन लगायनानै आं लायना मबाइला बोरो ओइनो लाबो आं माबा बुगोन दे आं बाबाया मेथाइ लाबोगोन दा माबा माबि लाबोगोन केक लखनखौ लाबोगोन आरो आंनि लाइफआसो थांजोबलाय लांबाय दावराव खोनाजोब्बाय इयो
मा जागोन फिसालाजों झामेला दावराव थांफानो मोनैनि गाबख्रावबाय थानाय जेरावबो थांफानो नागिरदों हो नाय सिरि सिरि नाय सिरि सिरि नाय मनिषा ब्लग फैदोंमोन जोंहा गुड मर्निं आब' गुड मर्निं आगै बिदि अफिसियेल हाय होनहरदों हाय बिदि अफिसियेल आगै मा खबर सिंगोल बड' वाइटि हाय आब' गुड मर्निं आगै सिंगोल बड' मा खबर जुनमनि बिउटि ब्लग फैदों जोंहा हाय होनहरदों हाय जुनमनि गुड मर्निं मा खबर सिंगोल बड' लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय जुनमनि बिउटि ब्लग अर गोजांदो नामा ना गरम जादो जोंहा अर माबा हरदों आरो ना मा खबर जुनमनि बिउटि ब्लग गुड मर्निं होनहरदों गुड मर्निं थेंक इउ स' माच आरो ना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थांजोबलायबाय नोङो सिंगोल बड' वाइटि मा खालामदो आब' औ दायो आं ओरैनो दंथ'यो आरो ना ओमफ्राय फिसालाजों दावराव ओमफ्राय जोंहा सिंगोल बड'आ अबे जायगानिमोनलाय अननानै खोन्थाहरदो जुनमनि बिउटि निउ फ्रेन्ड होनहरदों जोंहा जुनमनिया आंदो दंना गैयाब्ला आंखौबो फ्रेन्ड खालामदो ओमफ्राय आरो जा फ्रेन्ड गैया अननानै फ्रेन्ड खालामलायदो जुनमनिदो जुनमनि बिउटि ब्लग बर'ना आं रेन्ज मारिना होनो बाबु आं ओइ भेसलिन हरनाय आइयाव दं भेसलिना टेबोलाव अबेयाव गैया अ जुनमनि सिंगोल बड' मा ओंख्रि जाखो आब' जोंहा आलु गाजरमोन आरोना इयाव टेबोलाव नाय टेबोलाव फैया अ हर लाबो थेंक इउ नाय सिरि सिरि नाय हायना बर' फैबाय जोंहा नै हाय आब' सना होनदों हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइफसिमाव फैनायनि थाखाय ओंखाम जाबायना जायाखै हायना आगै सिंगोल बड' वाइटि दे होमबा आब' स्कुलावसो थांबाय दङ औ आगैया स्कुलाव थांबाय दं नामा दे होमब्ला स्कुल टाइम जाखाबाय नालाय थेंक इउ आरो ना आगै दे नाय लै मा जादो गायदो नामा दे माबा होदो इयाव रन्जय नार्जारि हाय होनहरदों जोंहा हाय गुड मर्निं रन्जय नार्जारि थेंक इउ आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय हायनाबोद' आंहा दासो जाखांना ओरैनो जिरायना दं आब' औ नंगौ नामा जोंहाबो जाखांबाय आरो मा ओंख्रि जाखो आगै हायना ओंखाम बुज्रुज्रु जाजोबदों क्रेजि बड' अफिसियेल फैदो हाय आब' हाय क्रेजि मा लाइफसिमाव फैनायनि थाखाय हायना बड' आलु एवनायमोन मा खबर क्रेजि हिमा ब्लग
हाय नुदों जोंहा हिमा ब्लगा हाय हिमा गुड मर्निं मा खबर आंहा दंथ'यो मोजां नोंहालाय मा खबर क्रेजि बड' अफिसियेल आब' आंनि चेनेलाव निउसो जोंहा क्रेजि बड'आ निउसो नामा बियो निउ ना एक्सट्रा दंबावो आगै क्रेजिया क्रेजिथ' दंखायोदां माथो ना बियो बेलेगसो गुबुनसो जुदि गोदानब्ला आंखौ सापर्ट खालामना होदो ना आरोना आगै क्रेजि बड' ओमफ्राय आंबो बेक खालामगोन आरो जा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो पदस्रि मुसाहारि हाय आब' नुदों हाय पदस्रि गुड मर्निं मा खबर ओंखाम जाबायना जायाखै आगै पदस्रि हायना बड' अखा हायाखै नामा हादोंमोन आरोना हरावहाय दायोहाय हाथ'वाखै बार बारबाय दं नार्जारि बड' ब्लग हेल' आब' गुड मर्निं आगै नार्जारि मा खबर ओंखाम जाबायना जायाखै क्रेजि बड' अफिसियेल एस बर' अफिसियेल दं आब' जोंहा एस बर' अफिसियेल आरोना ओमफ्राय बेयावहाय भिडिअ हेंगारदोंना हेंगाराखैना ओरैनो आनादार ओरैनो आरोना बेजोंबो सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामना होदो आरो दे आगै क्रेजिदोंबो हिमा ब्लग हाय नुदों हाय हिमा मा खबर पदस्रि मुसाहारि अफिसियेल आं रुटिजो जागासिनो ओंखाम जाथ'वाखै नोंलाय आब' जाबायना जायाखै जाखांबाय आंहा रुटिजों जादों आरोना गोथाव रुटिया मादों जाखो रुटिजों हिमा ब्लग ओंखाम जाबायना जाया जाखांबाय आङो ओमफ्राय नोंहालाय जाबायना जायाखै क्रेजि बड' आंनिखौबो साबस्क्राइब खालाम आब' आंबो खालामगोन जागोन दे खालामगोन नों आंनाव दायो खालामना दोनग्रोदो आरोना ओमफ्राय आङो बेक खालामगोन कमेन्ट हरना दोनहर आंनाव आं दायोहाय खालामगोन आरो दे पदस्रि मुसाहारि अफिसियेल दालि मटर दाउदैसो आब' नंगौ नामा जोंहा दिनै जेबो गैया आरोना निरामिस आलु गाजरसोमोन दिनै मंगलबार नालाय निरामिस बुज्राव नुजाबाय थाला आङो क्रेजि बड' अफिसियेल फ्रम कार्बि आंलं जोंहा क्रेजि बड' अफिसियेला कार्बि आंलंनि आरोना हायना बर' आब' आं थांथ'नोसै ना गुरनो थांनायदों आइजों दे नायबाय था जोंहा दे मैगं गायदो जोंहा हायना आगैया ना गुरनो थांनो नागिरदों आरो ना दे आगै जेबो नङा ना गुरनो थां अबावबा ना ओंखारसोदो जानांगौ जोंथिंथ' दायो ना गैया ना अबावबा ना गोदान ओंखारदों खोमा थेंकिउ आरो ना आगै हायना दसे समब्लाबो आंजों हेफाजाब होफैबाय नार्जारि बड' ब्लग जोंनिथिं अखा जागासिनो आब' नोंसिनियाव हागोन ना हायाखै जोंनिथिं हराव हादोंमोन आरोना हरसे ओमफ्राय दायोहाय गैथ'वा आगै हायाखै हायना बर' आब' मोननो थांबा नंगौ नामा जोंथिं दायो गैथ'वा आरोना आगै ओमफ्राय दै गोदान जाबाथाय दै बारिनाय टाइमावसो मोनसिगोन दायो गैथ'ला जोबजोब्बाय हायना बर' फरायखांबाय आं हायना बर' बाय आब' सना आसा थाबाय रायलायबावनो बाय जेबो नङा आगै नेक्स्ट टाइमाव सम आरो गैला नाया मोनथों दे बुरजानो जोंहा हायना बर' आगैनि कन्टेक्ट नाम्बारखौ हर आंनाव
दङब्ला बाबा फैबाय कारबा बाबा इसे सजनी शुक्रिया मेहरबान हेलो रावबो गैला फैयाखै बाबाया दखानाव दासो मिथाइ लायनो थांदो मिथाइ लायनो थांदो फैयाखै अ कमेन्ट सजा फैलासो आंना माबा जालायबाय MDM इउटुबार फैलायबाय जोंहा गुड मर्निं लोगो लाइक दान होनहरदों होखाबाय सर्ट टाइम अके थेंक इउ सो माच आरोना MDM इउटुबार लाइक होनायनि थाखाय एन्ड गुड मर्निं ओंखाम जाबायना जायाखै औ मा जादो मालाय थिखांलाबायदो आथिंखौ नायबाय था दलदनो माथो कमेन्ट फैला आंनाव बिदां रानि स्टेटास हाय आब' होनहरदों जोंहा हाय आगै बिदां थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर SD ब्लग गुड मर्निं आब' होनहरदों गुड मर्निं आगै SD मा खबर खोन्थाहरदो पदश्री मोसाहारि हायना अननानै सापर्ट खालामदो जोंहा हायनाया थांबायसो नामा थाङाखै ना गुरनो थांनो होन्दों आरो ना थांबाय जानांगौ जोंहा आगैया ओमफ्राय सापर्ट खालामना दोनहर बेक खालामगोन बियो कमेन्ट हरना दोनोब्लानो जाबाय पदश्री हाय बिदां रानि होनहरदों आगै बिदाङा थांबाय नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामदो आंना नेटआ गेजेर गेजेर प्रब्लेम होयो आरोना होबाय थायो नेटआनो मोजां नाङा माने गेजेर गेजेर प्रब्लेम होयो आरोना होबाय थायो नेटआनो मोजां नाङा माने न'आव
रावबो गैला एसटि ब्लग आब' आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों औ जोंहा एसटि ब्लगआ आंनि लाइफ स्ट्रिमाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना थेंक इउ स' माच आरोना आगै एसटि आंनि लाइफ स्ट्रिमाव आंजोंथ' सापर्टआव दंखायो खोमा जानांगौ आरोना ओमफ्राय दायोहाय सोरबाफोर सापर्ट गैयाब्लाथाय जोंहा एसटि ब्लगखौबो सापर्ट खालामना लानो हागोन जोंहा एसटिआबो बेक खालामगोन आरोना अननानै सापर्ट खालामना होदो सोरबाफोर सापर्ट गैयाबा पदश्री मोसाहारि अफिसियेल एमडिएम सापर्ट खालामदो दे आंखौ होनना बुंदो जोंहा एमडिएमआ थांबायसो नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो एमडिएम इउटुबार थांबाय नामा नोंथांखौ बारे बारे खावलायहरनाय जादों थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो नोंथाङा जेरावखि थाया मानो एमडिएम इउटुबार माइक लायनांसिगोन आं थांबायसो जानांगौ स्रि जाबाय जोंहा आगै पदश्रीया नायगिरगासिनो थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो आरो सापर्ट खालामदो जोंहानो किउट बेबी हरदों हाय आब' हरदों हाय आगै किउट बेबी थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय जोंहा ओइ मानो दावराव जोंहा किउट बेबिया सापर्ट दंना गैया प्लिज कमेन्ट हरदो आंजोंबो सापर्ट गैयाबा औलै औ मा नायबाय थाना सापर्ट गैयाब्ला आंखौबो सापर्ट खालामदो आरो सापर्ट दंखायोब्ला जेबो नङा ओमफ्राय जोंहा सोरबाफोर सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामलायदो एमडिएम इउटुबार फैबाय नै जोंहा पदश्री दाहाय लोगो खालामहरगोन दे होनहरदों जोंहा नै एमडिएम इउटुबारा फैबाय दाहाय खालामगोननो कमेन्ट हरनानै दोनहर पदश्री किउट बेबी आब' आं दिब्या सापर्टखा सिनायदों अ जोंहा दिब्यासो दिब्या नोंनि बेयो ओमफ्राय आंजों सापर्ट दंखायो नामा आंनियासो गैया खोमा आं नोंखौ मैयाबो नुदों आरोना नों सोरां एसटि आवबो थांदोंमोन ना आं नायाखै दै र' जोंहा नै किउट बेबिखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना किउट बेबि चेनेलखौहाय आं दायोहाय चेक खालामगोन आरोना पदश्री मोसाहारि अफिसियेल दानो खालामा होनबा औ जोंहा पदश्रीया एमडि मामोन एमडिएमखौहाय बुंहरदों आरोना दानो खालामा होनबा होनहरदों जोंहा दानो खालामा खोमा बियो दा उनावहाय खालामगोन निस्सय कमेन्ट हरना दोनहर दा उनाव खालामबाबो जागोन आरो ना किउट बेबि दंखायो आब' औ दंखायो जोंहा ओमफ्राय मा खबर किउट बेबिहा ओंखाम जाबायना जायाखै आनै थांदोंमोन सं दिनै फैगोन खोमा ना मैयानो फैबाय खोमा किउट बेबि औ थादो आब' सोरां थादो आब' सोरां एसटिनावबो औ आं मैयायो नुदोंमोन आरोना नोंखौ ओमफ्राय आं माने मिथियाखै आरोना नोंखौ होननानै आं नुदोंल'सोमोन नोंखौ नोंनि चेनेल होननानै आं मिथियाखै दे आं सापर्ट खालामफ्लाङाखै खोमा नायनांगोन आं दायोहाय नायगोन दे किउट बेबि मोजां आब' नोंनालाय आंनाबो दंथ'यो दे मोजाङानो एमडिएम इउटुबार लाइफनि गेजेराव खालामब्ला आनसाबसक्राइब जायो औ जोंहा एमडिएम इउटुबारा बुंहरदों लाइफनि गेजेराव खालामब्ला आनसाबसक्राइब जायोनो ओमफ्राय नों सासे खालामजागोन आरो ना ओमफ्राय उनाव नेक्स्ट 24 आवार्सनि उनाव खालामना होब्लानो जाबाय बेखौहाय होनायाथ' होनो आंबो दानिया माने सिगाङो बुहुत बिदिनो लाइफआव फैयै आंबो सापर्ट खालामबाय बिदिनो सापर्टआनो ओमफ्राय बारायलाय खमायलाय जाबाय थायोमोन ओमफ्राय आं दायोथ' जेनेबा बिदि सापर्ट खालामलानो आंबो डाइरेक्ट आंनाव सोरबा कमेन्ट फैयोब्लाथाय आङो बेक खालामो आरो
आं दानिया इदि लाइफनिखौ डाइरेक्ट सापर्ट खालामहैला बहुद खम जाबाय आरोना इदि खालामनाया इनिखायनो साबसक्राइबाराबो बारायबाबो बारा खमायलांना खायफा खायसे खानै खमायो आरोना दाबो खमायो खासे खानै खिन्थु सिगांनि 10 जन 20 जन गाहाम खमायोमोन बेफोरबायदि इखायनो खमायमोनदां आरोना खिन्थु दायो खमायनाया खम जाबाय आरोना एसे बिदि डाइरेक्ट थांला नालाय ओमफ्राय डाइरेक्ट सापर्ट खालामब्लाबो बेक खालामनायखौ माने 24 आवार्सनि उनावहाय खालाम होनना बुङो आरोना मानसिफोरा आंबो मोजां मोनथिया पदश्री मुसाहारि अफिसियेल आं कमेन्ट हरबाय दे नोंनियाव खालामना होदो जोंहा पदश्री मुसाहारिया कमेन्ट हरना दोनहरबायनो आरोना जोंहा एमडिएम इउटुबारा बेक खालामना होब्लानो जाबाय उनावहाय आं कमेन्ट हरबाय दे नों फरायखांबाय इखौ दिलीप ब्लग्स फैदो जोंहा नै लाइक दान होनदों थेंक इउ स' माच दिलीप ब्लग एन्ड वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव मा खबर एमडिएम इउटुबार 8 जन गाहाम गोआव आंना मैया जोंहा गोमायो 8 जन गाहाम गोमायो जोंहा एमडिएम इउटुबारनि 8 जन गाहाम गोमादों आरोना बिदिनो इखायनोथ' लोगो लोगो खालामब्लाथाय माने गोमायो होनना बुङो मानसिफोरा ओमफ्राय एसे गोबावदो खालाम आरोना नांगौबा शेयार खालामनानै सापर्ट खालाम बांसिन डाइरेक्ट लिंकआव थांबाथाय माने लाइभनिफ्राय थांबाथाय साबसक्राइबार थाब्लाबो उनाव गोमाफिनो होननाय बायदि बुङो मानसिफोरा बांसिन स्क्रिनशट खालामना लानानै शेयार्स खालामनानै सापर्ट खालामबा मोजांसिन आरोना आंनाबो गोमायोमोन गोबां गोमायोमोन गोदोसो होनलायलांबाय गोमायोमोन आरोना गोबाङानो बुरजा बुरजा गोमायोमोन दसेनो ओमफ्राय उनावहाय दायोहाय खमायबाय आरोना आं दायो इदि थांला नालाय स्क्रिनशट मारिना लानो हागोन ओमफ्राय शेयार्स खालामनानै सापर्ट खालामनो हागोन दाहाल बर' फैलायबाय आब' गुड मर्निं होनो थेंक इउ स' माच आगै दाहाल गुड मर्निं जोंहा दाहाल आगै फैलायबाय सोर सोर गैया सापर्ट खालामलायदो बोथोरा आराम जादों गरमबो नङा थान्दाबो नङा मोजां जादों रावबो गैलासो आं थांजोबलायबाय
सिउ सिउ बारदों हनै बारदों सुदेम बारा MDM इउटुबार किउट बेबी आंजों लोगो जादों होनहरदों जोंहा किउट बेबिया गैया थांबायसो नामा थाङाखैब्ला जोंहा नै MDM इउटुबारा लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरो ना थांबायना थाङाखै थाङाखैबा कमेन्ट खालामदो ओमफ्राय थांबायबाबो जेबो नङा जोंहा MDM इउटुबारा सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहर ओइ मा बुस्थु जा मोनजालायबाय सं सुस्मिता मोसाहारि आब' फैबाय हाय सिस्टार लाइक दान होनहरदों थेंक इउ स' माच आब' लाइक होनायनि थाखाय गुड मर्निं आब' मा खबर ओंखाम मा ओंख्रि जाखो सुस्मिता मोसाहारि सङाखै दाबो सिस्टार जोंहा दाबो सङाखैनो आरोना खेबसेनो जाखायो जानांगौ आब'मोना MDM इउटुबार डेलिप्स ब्लग आंजों लोगो जादों होनहरदों जोंहा MDMआ डेलि ब्लग्सआ थांबायसो नामा थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो डेलि ब्लग्स सुस्मिता मोसाहारि दाहाल बर' फैदो लोगो जादों जोंहा सुस्मिता आब'आ दाहाल बर'खौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय दाहाल आगैयाबो थाङाखैब्ला कमेन्ट हरफिनदो आरो सापर्ट खालामदो जोंहा रैसुमै मोसाहारि फैबाय हेल' आब' होनदों हाय आगै रैसुमै वेलकाम एन्ड गुड मर्निं जोंहा रैसुमै आगै फैबाय अननानै हेफाजाब होलायदो थांजोब्बाय नामा गैला सं स्रि जाजोब्बाय सल'खौनो खननोसै आं गारनानै दाथांदो आंनि लाइफ दसे समब्लाबो फैफिनदो थाथ'दो सम दङब्ला फैफिनदो सुस्मिता औ दं बिदिनो होनहरदों जोंहा MDM इउटुबार रैसुमै आंजों लोगो जादों होनहरदों जोंहा रैसुमै आगैया थाङाखै नामा बा ना वाव ना गिदिर बिरदो बिरदो बिरदो
सुस्मिता मोसाहारि MDM नोंना बिजि बुं आइडि दङ बेसेबां आइडि दङ होनहरदों खोमा जोंहा MDMखौ MDM दे आब' सुमि होनहरदों जोंहा MDMआ सुस्मिता आब'खौहाय दे आब' सुमि होनहरदों बेसेबां आइडि दङ सोंहरदों जोंहा आब' सुस्मिताया MDMखौहाय MDM इउटुबार मोननैल' जोंहा मोननै दङ आरोना MDM इउटुबारा मोननै दङब्ला अननानै मोननैदोबो सापर्ट खालामना होदो जोंहा MDM सुस्मिता अके दे बिदिब्ला आं मोनसे हरबावनोसै बिदिब्ला नोंबो खालामदो जोंहा सुस्मिता आब'आहाय मोनसे हरबावनो नागिरदों आरोना ओमफ्राय नों MDMखौबो खालामनो खोन्थादों MDM इउटुबार दे मोसाहारि होनहरदों जोंहा आब' सुस्मितायाबो मोसाहारि आरोना टाइटेला आंनाबो मोसाहारि होनलाय मोसाहारिजों मोसाहारि MDM इउटुबार दानो नांथ'आ आब' होनहरदों जोंहा रैसुमै MDM इउटुबार खालामदो जोंहा रैसुमैया MDM इउटुबारखौहाय खालामबायनो आरोना ओमफ्राय बे खालामनो थाखाय खावलायहरदों कुमब्राया हगारै उनावहाय बेक खालामफिनब्लानो आरबि ब्रह्म ब्लग सेकेन्ड गैला थांजोब्बाय आरबि ब्रह्म रैसुमै नोंखौ सापर्ट खालामबाय आंखौबो बेक खालामदो होनना बुंहरदों जों आरबि ब्रह्मआ रैसुमैखौ बेक खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा रैसुमैया गैया थांबायना थाङाखै कमेन्ट खालामहरदो जिअ नाम्बार प्लेना बैथुता मद गोदानहाय हेलौ थांजोब्बाय रावबो गैला कुछ ना कहो कुछ ना कहो
आरबि ब्रह्म दिलीप नोंखौ सापर्ट खालामबाय आंखौबो बेक खालामदो होनना बुंदों जोंहा दिलीपाबो थांबायसो नामा दिलीप थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट हरफिनदो दिलीप सापर्ट खालामबायनो नोंखौ आरबि ब्रह्मआ अन्नानै जा अनलाइन दङ प्लिज कमेन्ट गैला रावबो निकि नोंखौ सापर्ट खालामबाय आंखौबो बेक खालामदो जोंहा निकि मोना थांजोब्बाय आरो ना दहायनो जेबो नङा आरबि ब्रह्म सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहर निस्सय बेक खालामगोन उनावब्लाबो नायनानै कमेन्ट हरनानै दोनहरबानो जाबाय सापर्ट खालामनानै रैसुमै मोसाहारि आरबि ब्रह्म ब्लग सेकेन्ड खालामबाय आंबो जोंहा रैसुमै मोसाहारियाबो आरबि ब्रह्मखौहाय खालामबायनो आरोना आरबि ब्रह्म भिडिअ नाय होनना बुंहरदों जोंहा एके lagu karena tonton dia
दोननोसै खोमा आंबो लाइभ स्ट्रिमखौ खैथा जाखो 10ता 21 हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा आंबो लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नोसै आरोना ओंखाम संनो टाइम जाबाय नालाय ओमफ्राय बेलासेहाय सम मोनोब्लाथाय फैफिनदो आंबो सम मोनोब्लाथाय फैफिनसिगोन अननानै बयनिसिमबो थेंक इउ सो माच ओमफ्राय जाजा सापर्ट खालामाखै खालामलायदो नोंसोरो अब्ला आं दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ बेयावनो दोनथ'बाय दे आगैमोन बाय बाय थेंक इउ